लोगोफोर नै दा थांनो ओंखारलायबाय श्रीरामपुर थांनो नागिरदों आङो। सारियालिसिम थाबायलांनोसै लोगोफोर, अट'जोंसो थांगोन नालाय टट' मोनाखिसै। ओरैबायदि सान्दुं। सारियालियावहाय नै अट' गाखोफैबाय आङो। अट'आबो खारसिगोनानो। बास दङमोन, बासजों थांला आं अट'जोंनो थांसै। श्रीरामपुर सारियालि मोनफैबाय लोगोफोर, नै एसे खामानि दङ बिनि थाखाय फैदों आङो। ओमफ्राय आङो नै जे खामानियाव फैदोंमोन नालाय, मानसिफ्रानो दासिमबो फैजोबाखै होननायखायनो बिदिनो नेबाय थास्लायस्लाय थ' दान्दिसे बाजारावहाय मैगं नायलाबायनोसै होननानै श्रीरामपुर बाजाराव नै मैगं दखानाव हाबफैबाय जोङो। एसे मोजां मोजां मैगं फानथारदों। मादैमोनखौबो लोगो मोनखाबाय नालाय दखानावहाय, ओमफ्राय एसे मैगं लानोसै होनना बुंबाय। लाव बिजौ नागिरबायदों मादैया, लाव बिजौ ओंख्रि जानो। श्रीरामपुर बाजारावहाय गोबां मुथा फानथारो नालाय। बाजारा गिदिरानो जाथारो आरो बेलासियावहाय मैगं फानो, गासैबो मोनजोबो आरो संसार जानायनि। लाग्रादों 10 थाखा लादों। बाजार खालाम। आलुबो नै मोजां फानथारो। बाजार जायो बेलासियाव, जा गिदिर बाजार जायो ना मादै? बाजार खालामफैदो। माला पटलबो फानो, गरसिबो फानो। ओमफ्राय बियो नै न'नि खोमाना। देग्लाय बोथोरनि जाग्रा लोंग्रा मोनजोबो। केमेरा हमग्राया आंसो दे। नोंथां मुथा मोनो खिन्थु गोलावना दोंनिल'। संसार जानायनि ना, ओंखायनो खरस खालामफैयो। मोननैल' होथारो नुवाखै नोङो? मुथा मोननै नै 10 थाखा ना? बेबा मालानि आलु जाखो? मालिकआ दिनै बाजार खालामफैनाय ब्लग खालामदों मादैया, नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखोना? नै लाबाय माने थोद। श्रीरामपुर बाजार ना मादै बियो? गिदिरानो जाथारो, मैगं थाइगं मोनजोबो गोथां। बावबो नै लारि फानजोबो। लाखांबाय नै एसे खरस फानजोबो। बाजार मोजां जायो श्रीरामपुरावबो। सावथालफोर फानो, सावथालफोरनि बाजार। बर'फोराबो जाफैयो, जेबो नङा। सापाथियाबो गावसिनि बानायनानै फानजोबो। नै मुला गासिबो फानजोबो। बेलाय नै लायलायबाय मादैया। बेनो आरोना नै श्रीरामपुर बाजारा। ट्रेनबो खारो नै। केमेरा हमग्राया आंसो दे। मादैया खरस खालामग्रा, गाज्रि मोननाङा दे। मादैया खरस खालामदों नालाय, बेखायनो केमेराखौ हमनाय जायासै। ओंखायनो आं हमबाय मादैनि केमेराखौ। गय जादोंहाय, गय।
लाखांलायबाय मोनसे जिनिस लाखांबाय मादैनो बिजानायखौ लोगो मोनदों नै जिनिसखौ मादैनि बिजानाय नै मा फानजोबो सोरांफ्रावहाय जा दं मोनजोबो नै मा फानजोबो आरोखि ना नै मोजां मैगं मोनो गिदिरानो जाथारो मादैनि बिजानाय मादै आंबो लानोसैहाय लादो दे बुरजा लाखाबायना नै मुथानैल' मोनो मुथानैल' जा गोलाव जाम्बुराबो फानलायलायदों मालाय आरो नाय मनाथे नाय मैगं बियो लोगोफोर ए माबासोमोन ना बियो लिबु सोलायनो नुवाखै गसेयाव अबा खमाय मादै नों मा लाखो खरस आं दिनै केमेरा हमग्रा जादों मादैनि गाज्रि मोननाङा आरो खालामदों नालाय बेखायनो केमेराखौ हमनो जासै डेन्जार बाजार गिदिर जायो दे सेरामपुरावबो ना फानफोरजों माजों बयबो जाफैलायो बेलासियाव बिराद बाजार जाथारो गिदिरनो ना मादै मुला नायबावबाय नै गोजा जानो अमा बेदरजों जानो गोथावथार मादैयाथ' जाखायो अमा बेदरजों मुलाजों गोथाव मोनथारो बियो बेयावहाय थांसै जा दावराव जाथारो सेरामपुर बाजारावबो बिथांमोना नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ जेनिफार बियानायखौ लोगो मोनदों दिनै मादैया ओमफ्राय मादैनि बिमा नोंथांमोना बाजारखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं मादैनि ब्लगावहाय देखायलांबाय थासिगोन ओरैबो गिदिङो जा गिदिर बाजार जायो मैगंफोराथ' बेन फानजोबखायो ना मादै नायनानै लादो सेनेलनि मुदुमफुला नै मोजांथार नै गोजाथार मुलाफ्रा ना मादै बेरायग्राबो नै सावथालफोरनि बेलायो गाव बायफैयो बयबो नै फसायनानैबो हाबलायबाय माहाजोनथ' मादै दिनै सानसे बाजार खालामना लाबोलाय मोजां मैगं दं ओंखायनो बायदों लादों खामानियाव फैदोंमोन नालाय मैगं दखान हाबनानै लाबाय दा एसे नागिरलाबायगासिनो दं आरो मोजां मैगं मोनबा लाबावथारगोन बे मादैया थासुमलिबो फानो थासुमलि ओमफ्राय बेगफोर नै सावथालफोर लायो बाजार खालामनानै नै एसे रेस्ट मोनबाय मा होनो चेनेल मालिकआ दा रायलायदो लाखांबायना मादै दा लामाखौहाय मेन रडखौहाय नोंथांमोना देखायनोसै आरोखि ना नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनानै मादैनि ब्लगा एसे बारायबाय ना मादै दा गोबां बारायनांगौ मादैनि ब्लगा नोंथांमोना मोजां भिडिअ नुलांबाय थागोन मादैनि ब्लगाव हगारनाय गिदिंनाय बेरायनाय गासिखौबो नुनो मोनगोन नै सेरामपुर बाजारावहाय मुला बायदिसिना सिरा फानलाबायजोबो गासिबो अल मोनजोबखायो ना मादै गिदिंना फैयाखैथाय नै मुला ओमफ्राय मुलि खालामनाय सिरा बेनो लास्ट लाबाय नै मुरि जाहैनोसै बियो दा नैबावबा मा फानलायखो जेबो लाला ना मादै बेल' लाखाबाय जेबो लाला मादैया जाबाय खरस लाखांबाय दिनै सेरामपुर बाजारावहाय भिर जाथारो दे गाबोन मादैया सेरामपुरावहाय खननै फैबावनांगौसो मादैनि माने खामानि दं नालाय ओमफ्राय खेबनै फैनांगौ बियो दिनैबो फैनांबाय बेस्रा फैनो बादोंमोननो ओमफ्राय गाबोनबो आरो फैबावनांगौ खामानि दं नालाय एसे नै बेलासिबायबो एसे मोनानोसैबो नै 4टा बारबाय नै हरैहाय मामा ना लाबावनोसै नामा ना लकेल फानो ना गिदिर फानो ना चिलिबो फानजोबो ना लकेलबो मोनो चिलिबो मोनो ओमफ्राय गिदिरबो मोनो ना गिदिरबो लेथ्रा थांहाय ओरैहाय मानसि फैदों मादै फैदों थांसै मोनसे खामानियाव थांबावनोसैलाय ना मैगं लाखांजोबनानै खरसा मादैना दा लेट जागोन नालाय बेखायनो दा बायग्रोजोबखाबाय ओमफ्राय नै दा मोनसे खामानियाव थांनोसै नायलांबाय थादो भिडिअखौहाय भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम होननांगौ
श्रीरामपुरनि सिख्लाफोरानो मम' जानो जारागुरिनिसो दां मोनाबायबो एसेनो ओमफ्राय मोनालांखादोंनो मैयाबो ओमफ्राय गाबोनबो फैबावनांगौ श्रीरामपुरावहाय गाबोनहाय माने मादैया दखान खालामला दिनैनो लांजोबखाबाय खरस बायजोबनानै दा हनैथ' थांसै नै मोनाथारबाय दा ब्लगाव मा बुंनो सानदोंनो मादै ब्लगाव मा बुंबावनो नों बुंजोबखाबायना बुंजोबखाबाय गाज्रि दा मोनसै मादैनि दा रायलायनांगौ आङो रायजोबखाबाय दा नै खामानियाव हाबनोसै मादैया मा खामानि ओंखामना नायलांजोबदो श्रीरामपुर अफिस मादैया फैबाय जायगायानो नै भर्ति गोजाखा मोननाय नंला खोमालै औ नै नुवाखै नोङो नै हाबैलानोसैनो अफिसार फैबाय ना मा ना जायगायानो गैया खोमालै मानसिफोरा नुवाखै नोङो भर्ति फुल